खुलुमबायखा जेनाय दंनाय तापफोरखौ बरंखानि आं पयला खुलुमबाय आफाखौ এবং যারা মিডিয়া রঙ আনি সবানি চিবাই আফাखौ যে কক পিনাय রঙ কক के अवश्य सेमाव तो आं इलेक्शन बासावै जितिका आनी बोखावाव जेदा मुचुंमानि आं आनी बोखाव अमो मुचुंमानि जे सामुं खायनाय हिमानि आसामुं खायमालिया आरो दङै आं किन्तु 2.5 बोसोरनि मन्त्रि आबले मासाव आबन बागै आनी बोखानो आफसुस पाइलिया बंनो खायमालिया सामुं खायमालिया आ कारनै आं ताबो खायदामानो तैसा चेष्टानि बागैनो आं बिजेपि थाङै आं ताबो भोट बाचानानै हिनि प्रस्तुतिका तिनि नमिनेशन दिका आनी बोखाव विश्वास दं आं जितिनाय अबनको आं जितिनाय अबले आनी बोखाव विश्वास दं जनगण आनो सापर्ट खायो अब आं साइमका तिनि आयेंनानि बररक केबो फायाहिन तमानि आयेंनानि बररक प्राय अंगिया फासे बं आयो 20 टाकारि फायगा हालहालि बोखानिका तिनि आंनि बो फाय तिनि आंनि बो मोटामोटी फायगा तिनि आंगो मोटामोटी रम अंगिया फानो 35 टा हयतो 40 टा फायगा तिनि आंनि आबन बागै आं विश्वास दं जे गुबैनो जों तागलाय आं तेवाइसा এই इलेक्शना आं जितेनाय हिनि आं बोखाव विश्वास दं आबसुनखौ जतन सबानि सिबाय हाताया पारि आं कगम थाका हामबाय।